बे सोंनायनि फिननायाव थोंजोङै बुंनो आङो सानाखै। बाहाय गोबां बाथ्रा हाबना थागोन दङ। गिबियाव आङो दिनैहाय आफानि न'आवहाय आफाया जे हांख्रायनायनि गेजेरजों दिनै जोंनि बर' माहारिनि बुंनो थाङोबा बिटिसिनि बायहेरायाव बर' कसारि अनसाय गावारि खुंथाय मोनबाय। बेनिनो आंनि मावथिफोर फैदों आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासै टिम मोनफ्राय जिल्लानि दैदेनगिरिफोरा सफैजोबदों आरो लोगोसे आफानिनो न'खरनि मानसिफोर बिदा फंबाय बिनानावफोर बा सोमोन्दोनि मानसिफोर बाहाय दिनै सफैजोबदों। आं गुबैयैहाय खाग्राबारि गामियाव आफाया दिनै न' बेखेवनायजों लोगोसे मोनसे खाबुखौ आं लाफादों सरजाबफादों जादोंमोन। बे खाबुआनो जाहैबाय आंनि सुजुनाय मेथाइफोरनि अडिअ केसेट बेखौ बेखेवफानो होननानै आङो बावहाय खाबुखौ लानाय जादों। आरो गुबैयैहाय बे खाबु लानायाव बुंनो थाङोबा आङो दहायनो बुंबाय आंनि स्पिचआव, ओंखायनो आं आरो बुंबावनांगौ बायदि मोना। थेवबो आं नोंथांनि सोंनायाव दायनैसो बाथ्रा बुंगोन। गुबैयैहाय आफाखौ बिथा खालामनानैनो आंनि नैबे स्टेजसिम सफैनाय दिनैनि थासारिसिम, दिनैनि बे हालोदसिम आफायानो आंनि टर्च फुंखा होननांगोन, सोरजि फुंखा बुंनांगोन। आरो बड'फानि बर' फरायसाफोरनि जि मोनसे सोमावसारनाय बर' फरायसा आफाद बड'फानि दैदेननाय जि सोमावसारनाय जादों, बेबो आंनि मोनसे टर्च, बेबो मोनसे आंनि इन्सपिरेसन, थुलुंगा। बड'फानि जि मोनसे मोन्थोर बा जोंनो होलांनाय जि सानस्रिफोर, बेजोंहाय बर' हारिखौ गादबजानाय, नासयजानाय, गुबुनजों बिदिनो नेवसिजानाय बे मोनसे हालोदनिफ्राय बासायनांगौ, बर' हारिखौ मोनफ्रोमबो दिगावनो दावगाहोनाय मोनसे गेरेमसा हारि दानांगौ मोनसे मोन्थोर। बे मोन्थोरखौ बिथा खालामनानै जों खामानि मावबोदों। बे खामानि मावबोनायनि गेजेरजों बर'फ्रा दिनैसिम मोनथाम सुक्ति जाबाय, गोरोबथा जाबाय। BSC सुक्ति 1993 मायथाइ 20 फेब्रुवारि, BTC सुक्ति BLT भारत सरकार आरो आसाम सरकार 2003 मायथाइ 10 फेब्रुवारि, आरो नै दाखालि 2020 मायथाइ 27 जानुवारि बर'नि थामथि गोरोबथा। बेवहायबो जोङो बाहागो लाबोबाय। जायखि जाया नुनो मोनबाय जोङो बर'फ्रा दिनैसिम मोनथाम गोरोबथानि गेजेरजों दिनै BTCनि बायहेरायावबो मोनसे अट'नमास काउन्सिल जों मोनबाय। बे अट'नमास काउन्सिलनि मुङानो जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। दा बेनिनो जोङो साफा बिबानगिरि। आंना हनै EM बिथाङाबो सेरावनो गसंनानै दङ। दा गोजोनथाव बाथ्रा बे। आं बेखौनो गोजोननाय मोननो थाङोबा नैबे स्टेजसिमावहाय आफानि अननायनि सायाख्लुमाव आङो सौफैदों होननानै आं बुंनांथारगोन। आरो बे सैथो बाथ्रा, सैथोखौ एरायनानै आङो सोलिनो हानायबो नङा। आरो सैथोखौ गनायो आं मालाबाबो सानफेरनो हाया, गनाया जानो हाया। ओंखायनो आफाखौ बिन्दो खालामनानै मोजां मोननायखौ आं माबोरै फोरमायनो सुबुं समाजनो। आफाखौ जों गोरबोजों मोजां मोनो आरो आफाखौ मोजां मोननायनि गेजेरजों बे मोजां मोननाया जों मोनसे नेरसोनथि जानानै थानांगौ जुगामि। बेखौ आं हास्थायबोदों। मेथाइ सोरजिनानै आफानि बिमुङावनो दिनैहाय आंनि आफा जामिनि बे बिमुंजों ट्रिबिउट होनाय जादों। ट्रिबिउट होबाय। आं खोब गोजोननाय मोनदों। दिनै गोबां आंनि मोनसे समनि आंखौ फोरोंनो मोनाखै जानो हागौ। बरनगाव गोजौ फरायसालिनिनो आजिरा मोननाय फोरोंगिरि इसोर चन्द्र ब्रह्म बिथांनि दारै बेखेवनाय जाबाय। आंनि हल टिम बुंनो थाङोबा बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि लोगोफोर अनिल बसुमतारी बिथांनि सामलायनायनि गेजेरजों दिनै हाबाफारिया जाफुंसार जालांबाय। UBPनि आफादगिरि नेहाथारि फैनायनि गेजेरजों, जोंनि बोसोनगिरि आदा बिपिनगारि सौफैनायनि गेजेरजों, आरो गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि आरो नोंसोर प्राइम 24 लाइन्सनिफ्राय जोंहा तुलन सनाल दङ। प्रतिदिनावबो बिथाङा खौरां लिरो। गासिबो जि मोनसे एक्सप'जार होनाय बा हेफाजाब होनाय, बेयो बाख्नायथाव आरो गनायथाव आरो गोसोखांजाथाव जानानै थागोन। बेखौ मिजिंथिनाय जाबाय। आरो खोब मोजां मोनदों। आरो आफाखौ आं मोजां मोननानै जि मेथाइखौ आं दिनै फोसावबाय, बेयो गमामायैनो आंहा फोथायनाय दं आरो मा हायो नाजालांबावगोन। आफानि बिथोन, आफानि मोनसे बोसोन, आफानि आंनो आसि दिन्थि आंखौ फोरोंनाय खोन्थानाय, बे मालाबाबो आंखौ दिदोम थानो होनाय नङा।